खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि स्टाडि बर' इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव आसाम हिस्ट्रिनि माखासे सोंनाय फिननाय लानानै फैदों। जाय सोंनाय फिननाया जोंनि जानो गोनां आसाम पुलिस आनजाद आरो ग्रेड 3, ग्रेड 4 आनजादनि थाखाय जोबोर इम्परटेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। अब्ला फैदो जोङो कुइसनखौ फारि फारि जागायनोसै। 1 नम्बर कुइसना नोंथांमोननि स्क्रिनाव। 1 नम्बर कुइसनाव बुंदों व्हाट इज द आदार नेम अफ सानायक? सानायकनि गुबुन मुङा मा? लोगोफोर, बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बि, कौशलिया। सानायकनि गुबुन मोनसे मुङा जाबाय कौशलिया। दानिया फैदो 2 नम्बर कुइसन। 2 नम्बर कुइसनाव बुंदों Who among the following was the founder of the slave dynasty in India? गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर भारतआव बान्दा राजफोलेरनि गायसनगिरिमोन? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि, कुतुबुद्दीन आइबक। दाना फैदो कुइसन नाम्बार 3। गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर सम्राट बाबरनि फिसाज्लामोन? Who among the following was a son of Emperor बाबर? बाबरनि फिसाज्लाखौ सोंदों। होमब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए, हुमायून। दाना नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 4। जालियानवाला बाग बुथारग्लुंनाया गाहायाव होनाय बबे नोगोरमायाव जादोंमोन? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि, अमृतसर, पान्जाब। दाना नेक्स्ट 5 नम्बर कुइसन। आसामाव आहम साम्रायजोनि जोबथा राजाया सोरमोन? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि, पुरन्दर सिंह। दानिया नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 6। पानिपतनि नैथि दावहाया सोरनि खुंथायनि समाव नांनाय जादोंमोन? द सेकेन्ड बेटेल अफ पानिपत वाज फ'ट डिउरिं द रिजन अफ। होमबा सोरनि समाव? एन्सार अप्शन नाम्बार सि, आकबर। आकबरनि समाव। होमबा आकबर आरो हिमुनि गेजेराव 1556 नि 5 नभेम्बराव पानिपतनि नैथि दावहाया जादोंमोन। आरो नोंथांमोना गोसोआव लादि सेथि पानिपतनि दावहाया बाबर आरो इब्राहिम ल'दीनि गेजेराव 1526 मायथाइनि 21 एप्रिलाव जादोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 7। जोबथा मुगल सम्राटआ सोरमोन? जोबथा मुगल सम्राटआ जाहैबाय अप्शन नाम्बार डि, बाहादुर शाह जाफर। आरो फार्स्टआ सोर होननानै बुङोबा बाबर। मानोना बाबरानो मुगल साम्रायजोखौ गायसनदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 8। मौर्य राजफोलेरखौ सोर गायसनदोंमोन? मौर्य राजफोलेरखौ गायसनगिरिया जाबाय अप्शन नाम्बार ए, चन्द्रगुप्त मौर्य। दाना कुइसन नाम्बार 9। कुइसन नाम्बार 9 आव बुंदों सोरनि खुंथायनि समाव चीननि गोथार थावनि दावबायग्रा हिउएनसांआ भारतआव दावबायफैदोंमोन? होमब्ला हिउएनसांआ भारतआव माब्ला दावबायफैदोंमोन? अप्शन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार। हर्षवर्धननि समाव बेयो दावबायफैदोंमोन। आरो ओरैबायदिबो कुइसन जानो हागौ लोगोफोर, बे हिउएनसांआ आसामाव सोरनि खुंथाय समाव दावबायफैदोंमोन होननानै बुङोब्ला बेयो भास्कर बर्मननि खुंथाय समाव दावबायफैदोंमोन आसामाव। बेखौबो गोसोआव ला लोगोफोर। कामरुपआव दावबायफैदोंमोन, आसामनि कामरुपआव। दाना नेक्स्ट कुइसन। बेनो जोबथा कुइसन। पानिपतनि सेथि दावहायाव सोर देरहादोंमोन? एन्सार पानिपतनि सेथि दावहायाव देरहादोंमोन बाबरा। पानिपतनि सेथि दावहाया बाबरा देरहादोंमोन आरो बेयो माब्ला जादोंमोन होननानै बुङोबा 1526 मायथाइनि 21 एप्रिलाव जादोंमोन। आरो सोरनि गेजेराव जादोंमोन होनबा इब्राहिम ल'दि आरो बाबरनि गेजेराव जादोंमोन। होमबा बेखिनियावनो दिनैनि सोंनाय फिननायाबो जोब्बाय आरो नेक्स्टआव बेबायदिनो फैबावगोन। बेनिखायनो लोगोफोरा अननानै एबा मोजां मोननानै भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ।